Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ वेलकम बैक टू माय चैनल। स' दिनै आङो बोथिया मादैनि बिनानावमोनजों जमा फुजा नायनो फैदो। फुजा माने दुर्गा फुजा नङा, लोक्षि फुजासो आरोना। दुर्गा फुजायाथ' आं गुवाहाटीयाव नायबाय, जेबो मोजां नाङाखै, बेनिखायनो आं जेबो भिडिअबो लाबाखै बेफोरनि। ओमफ्राय जिहेतु दा गामियाव दङ, गामियाव माने मोजाङानो नाङो सब फेस्टिभेलावनो। स' बेखायनो फुजायाव फैनायनि एसे भिडिअ देखायलांनो होनना सानबाय नोंथांमोनखौ। भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। সময় মতে যিবোৰ কাৰ্যসূচীত নাহিলে নহয়, যিবোৰ কাৰ্যসূচী আমাৰ বাবে প্ৰয়োজন তেনেকুৱা কাৰ্যসূচীত আহিব লাগে। फुजायाव माने बेयाव माने डान्स माबा माबि जागासिनोमोन आरोना, डान्स कम्पिटिसनाव जा बिनानावाबो बाहागो लादो, बेबो डान्स खालामगोन। ओमफ्राय न'आव आद्रा रेडि जाना फैनानै दा बेयाव आसान गाननाय माबा माबि गाननाय खालामगासिनो, दासो गोरनायाव गानगासिनो। ओमफ्राय आङो नेगासिनो मानसिफोरा माला मोसागोन, आं माला नुगोन बिसोरनि मोसानायफोरखौ। दहायनिया थारमाने कम्पिटिसन नङामोन आरोना, ओरै ग्रुप ग्रुप मोसायो जे बेफोरबायदिसो। मा होनना बुङो बेखौ आंबो मिथिया, माने आं मिथिया। ओमफ्राय नै बिनानावा माने मोसासिगोन आरोना एबार रेडि जागासिनो। बिनानावनि मोसानाय जोबनायाव उनाव एबार जोङो मेला नायहैनोसै। जोङो दा मायाव गाखोदो, ट्रेनाव गाखोदो, ओमफ्राय गाखोनानै ट्रेनाव थिगसे होख्रावखांनायनि उनाव आरो नैयाव सेरथायाव गाखोनो फैलायबाय जोङो। ओमफ्राय आं माने बाय गियोबो नैयाव गाखोनो, होमबाबो खनसे ट्राइ खालामना नायनो गोसोमोन माबायसा नाङो, मारै मोनो होननानै। ओमफ्राय फैथारबाय आं गाखोनो, नायदो बोरै जाखो गाखोना। ओमफ्राय नै दा जोङो गाखोबाय, गाखोनानै थांनोसै आरोना, गिदिंनोसै, नायनोसै माबायसा मोनो।
ओमफ्राय गासिनि होख्रावबाय थानाय खोनादोंना बे होख्रावनाया आंनो आरोना रावबो होख्रावाखै आं हारसिं होख्रावगासिनो बेयाव गिनानै guys ya. Mari mendeng. लोगोफोर एबार जोङो गाजानै मा होनो ब्रेक डान्स ना मा होनो बेयाव गाखोनो फैबाय आरोना ओमफ्राय बेयावबो मोजाङानो नांदो हामा नाङाखै खिन्थु जोंहा होख्रावनाया बुहुत बांद्राय जादों नायलांदो नोंसोरबो जों माबायसा जादों बेयाव गाखोना Picerek. Dalai siri. Gila dah lah juga. Gila seru. Tahu. हमथानाबो गोलैगोन ओमफ्राय नै गाइस फुजानिफ्राय मा लाबोखो दिनै फार्स्ट डेमोन नालाय दा ग्रेसिनि थाखाय लाना फैदो गेलेनो आं न'आव थांबा लाना थांगोन ओमफ्राय बरियाना जोंबो सोरबा सोरबा उन्दैयाव गेलेसोयोमोन दे बिदि गोसोखांदो सोर लांदोंमोन डरेमन धल दामनाय दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै लोगो मोनगोन मोनसे गोदान भिडिअआवहाय गोदान भिडिअ हेंगारगासिनो आङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो बावगारनो नाङा